गवालपारा जिल्लानि फुखुरिपारा गामिनि खरगेश्वर बसुमतारी आरो प्रमिला बसुमतारीनि फिसाज्ला मनरन्जन बसुमतारीया गोबाव साननिफ्रायनो गोब्राब बेरामाव गोग्लैनानै दं। नखरनि सुबुङा मनरन्जन बसुमतारीखौ फाहामथाय होनो गोबां बार देहा फाहामसालियाव लांनायनि उनावबो दासिम मोजाङाव फैयाखै होनना बिमा-बिफाया फोरमायदों। गुबुन फारसेथिं नखरा रांनि आंखालाव फिसाज्ला मनरन्जन बसुमतारीखौ साबसिन फाहामथाय होनो हायैनि जोबोर दुखुआव दं। बेखायनो फिसाज्लानि मोजां फाहामथायनि थाखाय रायजो राजाफोरनि मदद मोननो हास्थायदों। खुलुमबाय रायजो राजाखौ, आइ आफाफोर, बिदा फंबाय। जों फिसाला मनरन्जनखौ बेसेबा सिकित्सा खालामबाय, मा होनो हाबो फानबाय, सबबो फानजोब्बाय, गारि गराय फानजोब्बाय, थेवबो सिकित्साखौनो खालायब्लाबो हामनो थाङा। मानसिया बयसबो जायाखै, 30 बोसोरल'सो जादों। बेनिफ्राय बोसोरनैसो जाबाय सिकित्सा खालायनाया। दा फैसा गरसेबो गैया, गारि गरायबो फानजोब्बाय, हा हु बन्दक होबाय, फानबाय, लाख लाख थाखा खारबाय। गुवाहाटियाव लांबाय जिएमसि हस्पिटालाव, बेयावबो बेरामखौनो हमनो हाया। आरो गवालपारा माबायावबो माबा अन्थाइ जादों होननानै अपारेसन खालायबाय, बेयावबो 7 दिन थानांबाय, बेयावबो हाजार हाजार फैसा खारबाय। गारि फानबाय, हा फानबाय, दा गोदान मानो थाखाय सिलचराव लांनो नागिरदोंमोन। बेखायनो आइ आफा रायजो राजानाव एसे फैसा मोनब्ला हामगौमोन। ओमफ्राय दाना मा खालायबावनो, जोंनि फैसा थाखायानो गैला, न'खरावबो सोलिनो हाला, मा खालायबावनो। आइफोर आफाफोर रायजो राजाफोर अननानै एसे डनेसन बिदोंमोन। बेनि बैसोआबो 30 बोसोरल'सो जादों, बेनिफ्राय बोसोरनै जाबाय बेखौ नायनाया। सिबिनां रायजो राजामोन, दिनै आंनि न'खराव फिसाला मनरन्जन बसुमतारी आंनिनो असे। दा बियो मा बेमार जादोंमोन न'खरावबो मिथिला, आरो बिनि इयुनाव दाब दाब गुवाहाटि, गवालपारा, बङाइगाव, क'क्राझार बेबायदि नायलानाय जाबाय, थेवब्लाबो हामाखिसै। दा बे गथ'आ ओरैनो बे बेमारैनो दंबाय थायो। नाथाय बेनि थाखाय सिकित्सा खालामनो थाखाय लाहार फाहार खालामदोंमोन। नाथाय दा बे समाव न'खरनि गासै रांखावरिनि अभाबाव सिकित्सा खालामनो हायाखिसै, ओरैनो गोग्लैसोनानै दङ। दा रायजो राजा एबा आइ आफा मोननाव खर' गंग्लायनानै एसे साहायज्यफोर होयोब्ला हामगौमोन होननानै आं बेखौनो खर' गंग्लायनानै गोसो गोरबोजों बयखौबो खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों रायजो राजामोन, बे खुदियाखौ आङो मोजाङाव लाबोनो हायोब्ला जोबोद इसोरनि अननायाव मोजां मोनगौमोन। मा खालामनो, दा गैया। जोंनि न'खराव बेसेबांबा लाख लाख थाखा खरस खालामदोंमोन, थेवबो जायाखिसै। दा फैसायानो आखाइयाव गैला। रायजो राजामोन, मा खालामबावनो। आं एसेयावनो बेखौ बुंनानै खुलुमनाय जाबाय। गोजोन्थों। ओंखाम जागोन जायाखै दालाय? दा ओंखामबो जाथ'वाखै। जानो हायो ना हाया ओरैनो ओंखामखौ? हायो, एसे एसे जानो हायो। ओंखामखौ एसे हायोना? माबायदि मोननानै दं देहाखौ दा? देहाखौ दुरबल मोननानै दं दा। थैयानो दुरबलनो गैया नालाय, आखायानो सेस गुफुर जाजोब्बाय। आखाइ गुफुर जाबाय नामा? थै गैयाब्ला माथो रानजोबथारो खोमा गुफुरनो। ओरैनोथ' 2 बोसोर जाबाय होननाय खोनादों आं दा आबैमोननिफ्राय। 2 बोसोरमोन ना? दा 2 बोसोर जाबाय, गोबावानोसै बेमारा। दा सिलिगुरियाव लांनो होननानै सानदों आरो। दा बेनिखायनो रायजो राजानि एसे अनसुंथाइ नागिरदों। न'खरनि मानसिफ्रा हाला, हा बारि सब फानजोब्बाय,
बन्दक होबाय माबा होबाय माने बुहुद थाखा थांबाय आरो बादिनो साननाय 2 बोसोरानो जाबाय थैयानो सारिनिफ्राय दावखोनो रोङालै मा जाखो दावखोनो रोङा सारिनिफ्रायनो दावखोनो रोंला थै सोब्लाबो सानसे साननै थाब्लानो आरो सारियाव फैफिनो ओरैनो देहाफोरखौ सानाय सुनाय मोनगोन मोना सायो उदैबो सायो सिंस्रिबो साजोबो ओरैनो थानो सुखुवा मोनोना दा बर्थमान माबोरै मोनदों दा दाबो दुरबल मोननानै दङ